कर्टआ जादों वान्स फर अल बर'फोरनि जेंना एनडिएफबिनि जिथु जेंना दंमोन जों बेखौ फोजोबनायनि थाखायसो हयथ' दिनै नैबे एरेन्जमेन्टखौ होनाय जादोंब्ला गतिके भारत सरकार आसाम सरकारनि मोनसे बिबान दङ बिथांमोना पेन्डिं दोननानै जेबो लाब जानाय नङा मानोना जों बिथांमोना बेखौ बर्ड अफ पिस एकर्डखौनो नाम होदों जुदि बे ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव गमामायैनो जुदि पिसखौ लुबैयोब्ला बे जे दफाफोरखौ थाबनो इमप्लिमेन्ट खालामनांगोन आं आसाबादि जे बेखौ इमप्लिमेन्ट खालामगोन। सार रन्जन दैमारि बिथांखौ फिन खेबसेबाव जेलाव लांनाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा जों बिनि सायाव जों भारत सरकार आसाम सरकार दाबि दैखांबाय थादों जे बिथांखौ रिहा खालामनांगौ जेलाव हगारनांगौ आरो पार्मानेन्ट केस फैनोबाथ' रन्जन दैमारिखौ जेलाव सोना दोननायनि खुनु जुक्ति गैया आरो बिनि थाखाय जों जे हायो भारत सरकारजों रायलायबाय थादों आसाम सरकारजों रायलायबाय थादों आरो आंबो आसाबादि बेयाव हयथ' बिथांनि जिखिनि केसेस दं बे केसफोरखौ जाहाथे थाबैनो मोनसे भारत सरकार आसाम सरकार सानलायनानै हयथ' लिगेल साइडआव जि मावनांगौ दङ हयथ' जोङो बेहाय देरहासार जागोन रन्जन दैमारि हयथ' जोंनि गेजेराव फैफिननायनि मोनसे थासारिया फैफिनगोन आं बेखौ सानो। सार सिगनेटरि सापर्टफोरा बहाबा नङा बहाबा डिभिजन जादों खौसेथिखौ एसे नुनो मोनाखै रायजोफोरा गोनो गोथो जागासिनो सिगनेटरि सापर्टफोरा सार बेखौथ' जों सम सम नुयो आरो बेबो गासिबो राजनिति जेब्ला नों बर'नि गेजेराव जों खौसेथिखौ लुबैदों आरो बे खौसेथिखौ लुबैदोंब्ला ग्रेटार इन्टारेस्टआव आरो बयबो गावबा गावनि जिथु राजनितिक जि मुनाफा बा राजनितिक जि सार्थ बेखौ गारनांगोन पार्मानेन्ट जुदि नोङो पिसखौनो लुबैमारदोंबा बे बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा बे सोरबा एनडिएफबिआनो जा बे एबसुआनो जा बयबो जोङो गासिखौबो गारजोबनानै जोंनि प्राइमारिया जानांगौ जोंनो पिस नांगौ जोंनो इउनिटि नांगौ आरो इउनिफिकेसननि थाखाय इउनिटिनि थाखाय नोङो गावनि सार्थखौ जुदि जों गारनो हायाबा आरो बेयो जोंनि गोरों गोरानि गेजेरावनो फार्स्ट जागोन बे गावनाया डिभिजना आरो जों मालाबाबो जों बे एकर्डखौ जों बे बिटिआरआनो जा बा बर्ड अफ पिस एकर्ड जियानो जा आरो बे खौसेथिया जोंनाव मालाबा फैनाय नङा जेब्लासिम जोङो ज' जानो हाया जेब्लासिम जोंनि प्राइमारिखौ डिउटिया जुदि जों इउनिफिकेसनखौ लाबोनो हायाबा लुबैयो जोङो जुदि पार्मानेन्ट पिसखौ लुबैदोंब्ला इउनिटि जुदि लुबैदोंब्ला जोंनि बर' हारिनि जौगानायखौ जों लुबैदोंब्ला जोंनि खुद्र सार्थखौ आरो खुद्र राजनितिया जेनोखि नों सार्थ जों बेखौ एंगारनानै जोंनि प्राइमारि डिउटिया जानांगौ जेरैखि जाया इउनिफिकेसनाव फैनांगौ दा बेयाव जों खामानि मावनांगोन। सार रायजोफोरा सोरखौ फोथायगोन रायजोफोरा सोरखौ फोथायगोन सार नैबे समाव रायजोफ्राथ' जों बेखौनो नायनांगोन जे थांनाय गोलाव सम जों नुबाय 15 बोसोर सासनखौबो नुबाय प्रमद बर'नि 10 बोसोर एबसुनि आफादगिरि जानानै जि दैदेनगिरि बेखौ रायजो राजाया बिजिरनांगोन दा नोङो जुदि बयबो जुदि बुङोबा आं मोजां होननानै जुदि बेजोंनो खारफालाङोबा रायजो राजाया बेखौनो गाबोन भुगिनांगोन दा बेखायनो थांनाय बे 10 बोसोरनि जि आन्दलन प्रमद बर'नि दैदेननायाव दा बेयावथ' रायजो राजाया गासिबो नुगासिनो दङ बोरै दैदेनदों बिथाङा दा बेखौनो नायनांगोन रायजो राजानि बे मोनसे बिराद गिदिर बिबान दा रायजो राजाया बेखौ सुस्थ' मगजजों साननांगोन आरो दैदेनगिरिफोरनि जे आखल आखु थांनाय समाव कुइक सोलायबाय थादों नङा होमबा बे सोलायबाय थानाय जि थासारि बेजोंनो जुदि थांफायोबा नोंथाङा गाबोन समफोर नोंथाङाबो गाब्र'हैनो हागौ रायजो राजायाव।